गिबियावनो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय मानोना बे समाव नोंथांमोननो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानोना 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2025 मायथाइनि बे बान्थाखौ जोंनि भुटान रायजोनि आथिखालनि भुटान रायजोनि रानि दर्जी वेंमु वेंचाक बिथाङा मोननो हादों। दा बेनिखायनो नोंथांमोना नुनो मोनदों जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बे बान्था राननाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरो बिथां दर्जी वेंमु वेंचाकआ दिनै बे सफैनाय थासारिखौ नोंथांमोननो दिन्थिदों। जोङो बिथांखौ ड्रेगन कुइन होननानैबो मोनथियो। जिथुनाखि आथिखालनि भुटान रायजोनि रानि दर्जी वेंमु वेंचाक बिथांखौ जोङो ड्रेगन कुइन होननानै मिथियो। दा 2025 मायथाइनि जि फायखि सुबुंथिनि फायखि बान्था बे बान्थाखौ बिथाङा मोननो हादों। जोबोद गोजोनथावना आरो बाख्नायथावना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। फैदोंना